Bentar. Hei. Neng mau potong lagi deh. Tau lah. Mau potong lagi deh. Đau khâu hang này guys, đau khâu. Hello guys, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय दा नोंथांमोना नायगासिनो दं songs blog दा बिदिबा थौदो लोगोफोर आं बै मानसिफोर जबाय थानायाव थांनो नागिरदों दा इयाव बिराद बरिया बार नाङो लोगोफोर दा बायदिबाथाय जबायल' था बेलासिबा मा खालामनो जायोना लोगोफोर बरिं नाङो बेखायनो इयाव जफैयो जों गामिनि सेंग्रा बयबो जफैयो आंना केमेराया बारा स्टेबल नङालै गाइस बेखायनो उपाय गैया लोगोफोर बा सेंग्राफोर अबाव थांनो नागिरदोंसैलाय बै अबाव थांनो नागिरदों नों अबाव थांनो नागिरदों थावला अबाव थांनो नागिरदों दा जोङो हारसाफोरनि साइथिया माखायाव चावमिन जानो मम' गोथाव जायो ना इनिया गोथाव जानो माने मा बुंनो गोथाव जायाबो जायो आरो ओरैनो थारसेयाव अखमिया गामि दं लोगोफोर बै गामिखौ बारनानै बै मोनसे गामियाव बिदिनो चावमिन माबा माबि फानो दा मोनाबिलिनि नुथाय लोगोफोर नै जों गामिनि माइबारि सोमखोर बेसे समायना नङा होमबा लोगोफोर बरिया जायो बेलासियाव लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दामोन आं दा मोखांखौ खोथिथ'नो हायाखै मानो होनोबाथाय आंनि सिगांनि फ्रन्ट केमेराया बारा मोजां नङा मोखांखौ खोथागोन आं खोथानायालाय दा मबाइलनि केमेराया मोजां नङाबा एसे बोरैबा मोनोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोना जल्दी 5K खालामना होग्रो 5K साबस्क्राइब खालामना हो songs blogखौ वाव मा नाम मोनलै आसोल पेन्टार थारमाने आङो नै गाइस पेन्टारा बरिया हिटनि डेन्जारखा डेन्जार लकेल इनि नामानो पेन्टार बरिया जों गामियाव मासेल' दं इयो लोगोफोर नोंथांमोननो नांगौ नामा पेन्टार hey उतर देख वाव अरे पेन्टार क्या थुन रही हो खिनागिरदो नामाब्रा खिनागिरदो आसोलालाय जोंना पेन्टारा माबा माबि नागिरगासिनो दं उइ खारबो सिंगल ना गाइस उपाय गैया नै जोंफोरनि आखायाव मा थायो बेलासि बायथाय लोगोफोर जों बेयावनो जफैबाय थायो बेयावनो बरिया जाखायो जोंनिया जनाया सोरबा गेम गेलेयो सोरबा बिदिनो जयो थारमाने एख' माबा गैया आरो टेनसन गैया नै बे बिजानिफ्राय बरियानो एसि फैखायो एसि वाव अमागु तुरुला नै लोगोफोर इजानिफ्राय दाबायदियाव बरिया बार फैखायो जोंनियाव बरिया एसि बास सरि गाइस एसि बारसो दे बास नङा जबायल' था न'आव थांनो बालायो दा लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालाम दिनै एख' माबा गैया गैनायालाय ओरैनो बरिं मोननानै भिडिअ बानायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला भिडिअ मोनसे फैगासिनो गाइस नोंथांमोना नेनानै था गाबोनो जों दैजिमा थांगोन दैजिमा होननाय जायगायाव बेनि खायफा जायगाखौ आं खोथागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनिफ्राय बारा गोजान नङा ओरैनो 10 किल'मिटारसो जानो हानाय जोंनिफ्राय मामाय चावमिन लायदोंमोन नामा वा लोगोफोर दैजिमाया ओइ जायो ओइ औवानि सिदा आंनि आखाइ थुनायनि सिदा दैजिमाया दं हाजोखौ नुदोंना नुवाखै नोंथांमोना रना एसे बोनायनायनि हाजोखौ दिनै बारा स्रां नुवाखैलै इजोंनो सिदा जायो दैजिमाया इनिफ्राय नैबे लामाजोंनो सिदा मोनहैखायो बे लामाया डाइरेक्ट माबा थाङो मुसलपुर बरमा मोनहैगोन बे लामाजों आरो ओरै अनसलिजों डाइरेक्ट पाठशाला टु सिमला हाइवे रडखौ मोनहैगोन सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन बे लामाजोंनो टेनसन गैया लोगोफोर फैबानो जाबाय
नोंथांमोननियावबो बिदि जयै बायदि मोनदां दा बायदिबाथाय बरिया नाङो ना लोगोफोर इदि लामायाव जनो दा बायदिबा न'आव गरम जायोना बारफोर नांस'आ इफोराव बरिया जायो रायजो नोंथांमोन नै दाउखौ जानो जों दाउखौ दहाय हान्दोंमोन ना सोर अबाव दंमोन दाउखौ हांनाय गाइस दाउखौ नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै नै देन्जार नुखादों ना मासेल'लै लोगोफोर मासेल' उपाय गैया मानसिफोरा बया बुरजा ओमफ्राय नै सासेयाव दरसेबो गोलैनाय सिङा खोमा गरम बोथोराव अर सायनायनि मजायानो बेलेग लोगोफोर गरम बोथोराव अर सायनाय नुफेरदों नामा सोरबा अर सायनाय नाय जों अर सायनाय उपाय गैया गोलोमदों थिगसे माने अबेसे आंनाव नै गाइस दाउखौ फिसाथार दाउखौबो जाहांदों जों दिनै दाउखौबो नायनोसै बिनि टेस्टआ माबायदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो वा बरिया मा बुस्थु इयो मा बुस्थुमोन हा अ दे होमबा गाइस भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय ना गाबोन जों दैजिमा थांगोन नोंथांमोना नायनो हागोन आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर स' थेंक इउ गाइस जै बर' हारिनि